मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाथ' आंखौ बिपिएफआव थांफिनसिगोन होनाखै। आंनि खोथाखौथ' बाद हो थांफिननाया आं आरो जों जेसेबां हाजार हाजार बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैदों रायजो राजा कर्मी दैदेनगिरि जोंथ' थांफिननायनि प्रश्नआनो फैया। इउपिपिएल दला जोंनिया मित्रजोट माने एलायन्स बेखौथ' बयबो मिथिखाबाय आरो जेसेबां नुदों दा माने थांनाय एमपि इलेक्शननिख्रुइ जोंनि इउपिपिएलनि भटआ मानव गेदेर निर्मल कुमार ब्रह्मआ बांसिन एबाराव मार्जिन लाभ खालामदों। थांनाय बाराव जायफ्रा एसे बारा बुजिख'नो हायाखैमोन आरो इलेक्शन नालाय अनेक खोथाफोरखौ माने माबे नंगौ माबे नङा सम सम हास्लाबा हमनो खिन्थु इलेक्शननि उनाव साबसिन रायजो राजाफ्रा गोसोखौ माने गथा खालामनो हाबाय। खारन थांनाय बाराव देरहागोन जेनगोन देरहागोन जेनगोन बिदि मोनसे भाब दंमोन। 10 बोसोरनि उनाव जोङो जोंनि क'क्राझार लकसभाखौ जोङो देरहानो हानाया बे गोरलै बाथ्रा नङा आरो बे बेलायाव जोंनि रायजो राजानाव जथेस्थ' गोसोआव बोलो फैदों आरो गुबुन गुबुन राव रायग्रा एबा धोरोमारि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ दिनै इउपिपिएलआनो बे सिटआव देरहाखानायमोन एमपिआ देरहालांखानाय बेवहाय गोदान माने सिन्था खालामाखै रावबो। बुंनो हागौ गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा दाबि खालामनो हागौ बुंनो हागौ खिन्थु बियो एक्सेप्टेबल जानाय नङा गनायजानाय नङा। रायजो राजाया इउपिपिएलखौनो रुलिंआव थाखानाय जोंहा बिटिसिआवबो दङ दिसपुरावबो दं दिल्लीयावबो दं गतिके मानो भुल खालामनो खारन रायजोफ्रा जथेस्थ' साननो हायो बुजियो। मोनसे खोथाया गोनो गोथो लाबोबाय थादों रायजोफोरखौ मालाबा हाग्रामाया बुंदों 80,000 भट लानानै देरहागोन इउपिपिएलआ बुंदों 70,000 लानानै देरहागोन कंग्रेसआ बुंदों 70,000 लानानै देरहागोन नाथाय बियो माबायदि जाथाव साननो बेलायाव एसे सिगाङाव बुङाखै होनबा दाबि खालामनो हागौ बुंनो हागौ खिन्थु बास्तब जि सिनारि एबा मोगथांनि जि सावगारि बे मुथै नङा। खारन रायजो राजाफ्रा बिराद साननो हायो जों सानो जों बुंदों रायजोफ्रा गनायबाय बुंग्रानिख्रुइ खोनासंग्राया बांसिन सानो गतिके सोर दाबि खालामदों खालामाखै आरो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाथ' आंखौ बिपिएफआव थांफिनसिगोन होनाखै फैफिनसिगोन बेबो होनदों होनाखै बेवहाय माबा बास्तबता दं नामा नोंसोर दिनै नुबाय। आंनि खोथाखौथ' बाद हो थांफिननाया आं आरो जों जेसेबां हाजार हाजार बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैदों रायजो राजा कर्मी दैदेनगिरि जोंथ' थांफिननायनि प्रश्नआनो फैया बे अबास्तब खोथा। लोगोसे दिनैहाय दैलि बांसिननिफ्राय बांसिन बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जगदानसो जागासिनो दं। मोनसे खोथाबाव हाग्रामाया बुंदों 16नि सिमावबो देरहाखानाय 13आवबो जोंनि देरहानाय बेराफारसे खोला काजलगावनि खोलाहा मोनसे दाबथाम जायगानि देरहाखानायखाय जों जेन देरहागोन होनना बुंदों बे माबायदि जाथाव? देरहानायखाय एमपिआव जेनदों नामा बेखौ देरहानाय होनो?